सिनायाव दङलै लोगोफोर सिखाराखै दाबो बिराद गुसु। ओंखाम संनो नागिरबाय ना हिन्जावआ। सोरांबानो ओंखाम सङो आंना हिन्जावआ। आंथ' सिखाराखै। ओरैबायदि गुसु। गैयामोनलै आं गस्ला खुनानैसो दंखायो। जानजार गुसुखा सयथि हाग्रा बारि ना न'आ। न'आनो हाग्रा गेजेरावसो ओरैबा ओरै गासिबो हाग्रा गेजेराव ओंखायनो बिराद गुसु जायो। चारिय'फाले बिफां लाइफां। मबाइल हमनाय आखाया सुहाबखोजोब्बाय। अयथ्रा गुसुखा। खोरखिथिंजाय बाब बिदि गुसु जायोलै सोरबा। लाइट होआखै रुमाव ओंखायनो खोमसि। हायावसो उन्दुयो लोगोफोर। सौखि गैया फालें गैया हायावनो होख्लायो उन्दुनाया। अनामिका सिखारबाय?
गुसुथारलै दा सिखारथ'। सिखारथ'नो नाङालै गुसुथार। मा बिदि खामानि मावफानो लिंदों? दा लाइटआ हरदो ओरै सिखारबायबा। एसे दानस्रांसिन जाबायलै। दाउथु गाबबाय आंनि न'आव बाहेरायाव। सोरां स्लाब मोनै। मानसिफोर कमेन्ट हरबाबो कमेन्टखौनो नुलालै आंना। मा जाखोथाय अबहाय? कमेन्ट लिरना हरग्राफोरनिखौबो नुला। थान्दा थान्दा। दासो सासे लाइक होना हरबायलै 13-14 जन गाहाम नायनायावनो। सोरबाफोर कमेन्ट हरदोंबा सरिलै लोगोफोर कमेन्टखौनो नुला आंना मबाइलाव। बबे जायगायाव मा जाना दंथाय। कमेन्टआनो जाखारफैला आंनाव। बबे जायगायाव मा जाखोथाय।
गुसुथार बाब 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 खम्बलखौनो बोखारनो हाया माथो गुसुआनो आखाइया सुहाब फैजोब्बाय नै मबाइल हमनाया ससेया मानसिफोर कमेन्ट हरनायखौबो नुला सोरबाफोर कमेन्ट हरदोंबाबो मानो जाखारफैलाथाय आंनाव आंबो जिबायदि अस्थादसो मबाइलाव ओंखायनो मानसिफ्रा माथो फुं फुङावनो मबाइल नायोब्रा हरनिफ्रायनो मबाइल नायो दुइथा गाहामनिफ्रायनो दुइथा तिनथानिफ्राय मबाइल नायो माथो मानसिफ्रा हनै लाइक लै नायनायजों लोगोसे दाखुरा मोखां देखायनायखौ एसे सियार खालाम गोजांरुरु गोजांनायखौ लानानै ओंखाम ओंख्रि संहैबाय आंना बुदिया ओमफ्राय आंहा दाबो सिखारा अलसिया नालाय सोरांबाय नै सोरांबाय दा जाहांबाय एसे खोरखि खेवबाथाय साल बागान नुयो आंना उन्दुनायाथ' आंना हायावसो गोजां बोथोरावबो गोलोम बोथोरबाबो फालें सौखि बायदिथ' बायनो हाखायाखै हायावनो होख्लावो उन्दुनाया आरो आं उन्दुबा माबायदि उन्दुयो मिथिगौ नोंसोरो लोगोफोर नै नायनोबा नै माबायदि एकदमबारे फुरा नै एकदमबारे बेबादिसो उन्दुयो आं गोजांबायलै गुसुथार गुसुथार आं बेबादि उन्दुयो आरोना लोगोफोर
दोनथ'नोसैलै लोगोफोर आं फेसबुकाव लाइभ होनि दसे फेसबुकाव दसे लाइभ होनोसै आं दोनथ'नोसै दे लोगोफोर दे सासे नायगासिनो दाबो कमेन्टबो नुलालै लोगोफोर सोरबाफोर कमेन्ट हरदोंबा जारलासो जाबाय आंनाव नुफैला बबे जायगायाव मा जाना थाखो दोननोसैयावसो सानै नायनानै दं माथो सुथार दोनथ'नोसै दे लोगोफोर आं फेसबुकाव लाइभ फैबावनि दोनथ'बाय दे बाय